कार्बि आंलंनिख्रुइ जोंनि बिटिसिआव थासारिया गाज्रि जानानै दङ। बिटिसिआवबो आयेननि बेरेखायै इनक्रच जानायखौ इभिक्शन खालामनांगौनि दाबि दिखांदों आरो इभिक्शन खालामनो थाखाय सरकारखौ नारसिननो ओंखारबोनो थाखाय बे समाव खावलायदों सासे लाइमोन दैदेनगिरि। नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौ दे कार्बि आंलंआव मा जाहोननि थाखाय दिनै गोख्रों सोमावसारनाय जादों, मा जाहोननि थाखाय जिउ बावसोमनो गोनां जाखो। दा बेखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों जोंनि बिटिआर एबा बिटिसि ओनसोलनि थासारिखौ लानानै बे समाव सासे लाइमोन दैदेनगिरिया ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों, ससियेल मिडियानि गेजेरजों दाबि खालामदों, ससियेल मिडियानि गेजेरजों बे समाव रायजो राजाखौ फोरमायदों आरो खावलायदों जे जोंनि बिटिआरआव कार्बि आंलंनिख्रुइ बांसिन गाज्रि थासारि जाना दङ। इनक्रच जानाया कार्बि आंलंनिख्रुइ जोंनियाव बिटिआरआव बांसिन होननानै बुंदों। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला 4 लाखनिबो बांसिन बिटिआरनि ओनसोलाव आयेननि बेरेखायै दखल खालामनानै दं होननानै बिथाङा अजद दैखांदों आरो बिथाङा फोरमायदों जे आयेननि बेरेखायै दखल खालामनानै थानाय बिटिआरनि हा ओनसोलाव जा हा ओनसोलखौ दखल खालामनाय बेखौ होस्रांनो थाखाय सरकारा थांखि लानांगौ होननानै बे समाव दाबि दिखांदों आरो जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय जा मोन 19 ट्राइबेल बेलेन्स ब्लक दं, बे ट्राइबेल बेलेन्स ब्लक हायाव 2 लाखनि खाथियाव जा इनक्रच जानानै थाबाय, बे इनक्रच खालामबाय बेखौ थाबैनो होस्रांनांगौ एबा इभिक्ट खालामनांगौ होननानै बे समाव दाबि दिखांदों आरो बेखौ दाबि खालामनो थाखाय सरकारखौ नारसिननो साफ्रोमबो रायजो राजाफोरा ओंखारबोनांगौ होननानै बे समाव खनसाय ब्रह्म मुंनि सासे लाइमोन दैदेनगिरि जाखांफुहांनाय लाइमोन दैदेनगिरि बिथाङा दाबि दिखांदों आरो खावलायदों रायजो राजाफोरखौ जेराव दिनैनि थासारिया कार्बि आंलंआव जाय थासारि एबा जाय हाखौ रैखाथि होनो थाखाय दिनै कार्बि आंलंआव दुंहाव थासारि सुबुंनि जिउ जोबदों, सोमावसारनो गोनां जादों, बेनिख्रुइबो बांसिन गाज्रि जानानै दं जोंनि बिटिआर ओनसोलाव। बेखायनो जोंनि बिटिआर ओनसोलनि जाबायदि आयेननि बेरेखायै दखल खालामनानै दं, बे दखल खालामना थानायखौ गोख्रैनो जेराव थांनाय 2019 मायथाइयावनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनिफ्राय जे बिटिआरनि सिङाव थानाय जा मोन 19 ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव इनक्रच जानानै दं, नन ट्राइबेल सुबुंफोरा, नन प्रोटेक्टेड क्लासनि सुबुंफोरा जाबायदि दखल खालामनानै दं बेखौ इभिक्शन खालामनांगौनि थाखाय अर्डार सफैदों। बे अर्डारखौ मानिनानै बिटिसि सरकारा इभिक्शन खालामनांगौ होननानै बे समाव दाबि दिखांदों आरो बे अर्डार ओंखारखानायखौ सरकारखौ इभिक्शन खालामहोनो थाखाय बे समाव रायजो राजाफोरा नारसिननांगौ आरो ओंखारबोनांगौ होननानै बे समाव सासे लाइमोन जाखांफुहांनाय दैदेनगिरि खनसाय ब्रह्म बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंनाय आरो अजद दिखांनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला जे बिटिआर ओनसोलाव जे कार्बि आंलंनिख्रुइ बांसिन इनक्रच जानानै थाफैबाय, गुबुन हा जेरैबायदि पिजिआर, भिजिआर आरो फरेस्ट लेन्ड, गुबुन सयेल कनजारभेशननि बायदि हायाव गोबां दखल खालामनाया बांसिननिफ्राय बांसिन जादों। बेखौ थाबैनो इभिक्शन खालामनांगौ होननानै बिथाङा माबोरै अजद दैखांनानै माबायदि रायजो राजाखौ बे समाव खावलायदों जे इभिक्शन खालामनायखौ नारसिननांगौ होननानै माबोरै बाथ्रा बुंदों जों बिथांनि बे ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैनि। जोंनि जायनाखि प्रटेक्शन मोननांगौ ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्स बेखौहाय होखारनो थाखाय बा क्लियार बानायनो थाखाय जोङो सरकारनाव दाबि खालामनांगौ आरो प्रोटेक्टेड बेल्ट्स एन्ड ब्लक्सल' नङा, जोंनि फरेस्ट एरिया, जोंनि लामा सामा, जोंनि बे रेलवे ट्रेकनि खाथि खाला मानसिफोर थानाय, जोंनि दैमा दैसा निजोरनि खाथि खाला प्रटेक्शन मोननाय मानसिफ्रा इलिगेलि थाफैनाय, जों बिथांमोनखौहाय इभिक्शन खालामनांगौनि थाखाय जोङो दिनै डिमान्ड खालामनांगौ। नङाब्ला कार्बिफोरनिफ्राय जोंनि बर'फोरनि थासारिया गाज्रिसिन। माथो इभिक्शन खालामनायाथ' बिराद कमन जाबायना आसामाव। सान अफ द सयेल ट्राइबेलफ्राबो जोबनो गैयै हिमन्त बिश्व शर्मानि समावहाय इभिक्शन खालामजाबाय। दिनै माने ट्राइबेलफोरनि फेभाराव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इभिक्शनखौ खालामा। मानोना 2019आवबो गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय मोनसे अर्डार फैदोंमोन जे बड'लेण्ड एरियायाव जेसेबांनाखि जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सआव इलिगेलि एनक्रच जाबाय बै जायगाफोरखौ इभिक्ट खालामनांगौ। दा बै अर्डारखौ दिनैसिम इमप्लिमेन्ट खालामाखै। दा आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन बे आयना 1886निफ्रायनो दं। चेप्टार 10खौ 1947आव सोदों, जेरावहाय ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि खोथाया दङ। नाथाय 1947निफ्राय आसाम सरकारनो ट्राइबेलफोरनि हाखौ सिनायथिनानै प्रटेक्शन होनो खालामनायाव 1986सिम सम लादों।
मानो 40-50 सम लाखो आसाम सरकारनो आरो बिनि गेजेराव गोबां मानसिफ्रा बांलादेशनिफ्राय फैनानै जोंनि हायाव थादों बांलादेशनिफ्राय फैनानै जोंनि हा हुफ्राव दोननायनि उनावसो प्रोटेक्टेड बेल्ट्स एन्ड ब्लक्सखौहाय आसामाव कमप्लिट खालामदों बयखौबो खुलुमग्रोबाय मेरि क्रिसमासनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि हरबाय लोगोसे गोदान बोसोरनिबो आङो एडभान्स गाहाम हामलायथि हरनाय जाबाय रायजोफोर कार्बि आंलं जायनाखि सोमावसारनाय जागासिनो दं बियो खुब दुखुनांथाव आरो आङो बिथांमोननि जायनाखि जेंना बे जेंनायाव 100% सापर्ट दं आरो जों होनांगौ बिथांमोनाबो 6 शिड्युल जोंनाबो 6 शिड्युल बिथांमोनाबो ट्राइबेल जोंबो ट्राइबेल दा खोथाया जाहैबाय 6 शिड्युलआ मोनसे प्रोटेक्टेड होजानांगौ जायगामोन दा बै 6 शिड्युल जायगायाव प्रोटेक्शन मोनै माने आयेन बायदि प्रोटेक्शन मोनै माखासे मानसिफ्रा बिथांमोननि पिजिआर आरो भिजिआरआव इलिगेलि एनक्रच खालामनानै दङ दा कार्बि बिथांमोननि डिमान्डआ बेल' जे बै पिजिआर आरो भिजिआरखौ हाफोराव जायनाखि इलिगेलि एनक्रच खालामफैबाय बिथांमोनखौ इभिक्शन खालामनांगौ आरो बे इभिक्शन खालामनायाव माथो गिदिर खोथा आसामावथ' इभिक्शनानो खालामबाय थायो बेवहाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ट्राइबेलफोरनि फेभारावबो इभिक्शन खालामनानै होदो माथो इभिक्शन खालामनायाथ' बिराद कमन जाबायना आसामाव सान अफ द सइल ट्राइबेलफ्राबो जोबनो गैयै हिमन्त बिश्व शर्मानि समावहाय इभिक्शन खालामजाबाय दिनै माने ट्राइबेलफोरनि फेभाराव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इभिक्शनखौ खालामा दा मोनसे सर्सनि बायदियै जोंनि बड'लेण्डनि प्रोटेक्शन मोननांगौ ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सआ दिनैनि दिनाव 4 लाखनि बारा इलिगेलि एनक्रच खालामजाबाय दा बे साननो गोनां आरो साननो गोनांसिना बेबो जे जोंनाबो जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाबो 6 शिड्युल बे 6 शिड्युलनि सिगांबो जोंनाव दा आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन 1886 आवनो बे आयेना दङ हा दा बै आयेनाव चेप्टार 10 खौहाय 1947 आव सोफादों जाय चेप्टार 10 नियाव लिरनाय दं जे प्रोटेक्टेड बेल्ट्स एन्ड ब्लक्स जायखौ ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सबो होनो जोंनि जायगायावबो जे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्स बेवहाय जोबनो गैयै 4 लाखनि बारा एरियाखौनो इलिगेलि एनक्रच खालामजाबाय जोंनावबो जे पिजिआर भिजिआर दङ अनेक सरकारि हा दं फरेस्टनि हा दङ दै जिं जिंनि हा दं लामा सामा साइथिं खाथि खालानि हा दं बे हाफ्रावबोथ' इलिगेलि एनक्रच जाबाय दा मोनसे सर्सनि बायदियै जोंनि बड'लेण्डनि प्रोटेक्शन मोननांगौ ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सआ दिनैनि दिनाव 4 लाखनि बारा इलिगेलि एनक्रच खालामजाबाय माने जायफोर प्रोटेक्टेड नङै हारिफोर बै हारिनि मानसिफ्रा जोंनि हाखौ आयेन बेरेखायै इलिगेलि एनक्रच खालामबाय गतिके कार्बि आंलंनि जोंनि कार्बि बिदा फंबायफ्रा बिब' बिनानावफ्रा जायनाखि सोमावसारगासिनो दं जोंथ' बेखौ सापर्ट होखायो बिथांमोनखौबो जों सापर्ट हर खिन्थु जोंनि जायगायावबो जे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्स बेवहाय जोबनो गैयै 4 लाखनि बारा एरियाखौनो इलिगेलि एनक्रच खालामजाबाय जोंनावबो जे पिजिआर भिजिआर दङ अनेक सरकारि हा दं फरेस्टनि हा दङ दै जिं जिंनि हा दं लामा सामा साइथिं खाथि खालानि हा दं बे हाफ्रावबोथ' इलिगेलि एनक्रच जाबाय गतिके जोङो जोंनि जायगानि बारैबो जायनाखि इलिगेलि एनक्रच खालामग्राफोर जोङो डिमान्ड खालामनांगौ आरो आं सरकारखौ खावलायगोन जे जोंनि बड'लेण्डआव 4 लाखनि बारा बिगा जे बारा ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सआव इलिगेलि एनक्रच जाबाय होनदों बेखौ थाबैनो इभिक्शन खालामनांगौ मानोना 2019 आवबो गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय मोनसे अर्डार फैदोंमोन जे बड'लेण्ड एरियायाव जेसेबांनाखि जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सआव इलिगेलि एनक्रच जाबाय बै जायगाफोरखौ इभिक्ट खालामनांगौ दा बै अर्डारखौ दिनैसिम इमप्लिमेन्ट खालामाखै दा बै अर्डारखौ लाबोनायनि थाखाय आङो मानगोनां मार्कुस बसुमतारी सार इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसामनि आफादगिरि बिथांखौ गोसो गोरबोनिफ्राय
गोजोननाय बावहरो मानोना प्रद्युत बरा बिथाङा जोंनि आसामाव बयनिख्रुइबो इलिगेल माने ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सआव इलिगेल एनक्रच जाग्राफोरखौ इभिक्सन खालामनांगौ होननानै पिआइएल होदों खिन्थु बिथाङा जोंनि बड'लेण्डखौहाय बड'लेण्डनि मोनबा डिस्ट्रिक्टखौहाय सोफायाखैमोन दा बै समाव मार्कुस बसुमतारी सारासो आरो खेबसेबाव पिआइएल होनानै 2019आव इभिक्सन खालामनांगौनि अर्डारखौ मानगोनां गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय मोनहोनो हादों बिनि थाखाय आं साबायखर बावहरो नाथाय दिनै समाथ' गोगोम थांगासिनो दं जोंनि जायनाखि प्रटेक्सन मोननांगौ हा हुमोन दा बै हा हुफ्राबो सानफा एफा जोंना गोमालांगासिनो दं फरेस्ट एरियाखौथ' बादखौनो होदो जोंनि बर'फ्रानो साननाय हनायखौनो दासिमबो जोङो बुजिनो रोङा सानफ्रामबो हाग्राखौ दानस्रांगासिनो दं अरनबारिया जोंना जोबनो थांगासिनो दं बे अरनबारिखौ होबथानो थाखाय नोङो नेशनेल पार्क बानायबाय अब्लाबो जोंहा अरनबारिखौनो होबथानो हाया सरकारा फैयो सोलायबाय थायो खिन्थु बदनामसो होनाय जायो जोङो बर' हारिनि मानसिफ्रा गाव गावनि साननाय हनायखौ सोलायग्रोनांगोन ना नङाबा गुबुनखौ नों बोरै बादा होनो दा बर'फ्रा फरेस्टखौ दानस्रांनाय लोगो लोगो गुबुन हारिफ्राबो दानस्रांनो चान्स मोनबाय दा नों गुबुन हारिखौ बोरै बादा होनो गतिके फरेस्ट एरियाखौ दानस्रांनायखौ जों बन्द खालामनांसिगौ आरो जोङो जोंनि जायनाखि प्रटेक्सन मोननांगौ ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्स बेखौहाय होखारनो थाखाय बा क्लियार बानायनो थाखाय जोङो सरकारनाव दाबि खालामनांगौ आरो प्रटेक्टेड बेल्ट्स एन्ड ब्लक्सल' नङा जोंनि फरेस्ट एरिया जोंनि लामा सामा जोंनि बे रेलवे ट्रेकनि खाथि खाला मानसिफोर थानाय जोंनि दैमा दैसा निजोरा निजिरनि खाथि खाला प्रटेक्सन मोननाय मानसिफ्रा इलिगेलि थाफैनाय जों बिथांमोनखौहाय इभिक्सन खालामनांगौनि थाखाय जोङो दिनै डिमान्ड खालामनांगौ नङाब्ला कार्बिफोरनिफ्राय जोंनि बर'फोरनि थासारिया गाज्रिसिन कार्बिफ्राथ' अलमस्ट 50% दं 50% एसे गाहायल' खिन्थु जोङो जोंनि बड'लेण्डआवनो दिनैनि दिनाव गाज्रि रोखोमै माइनरिटि जानानै दं गतिके जों दानो जुदि इभिक्सन खालामहोनो हायाबा फैबाय थानाय समाव जोंनि थासारिया गिख्रंथावसिन जागोन जायखौ जोङो साननानै माने गनायथावखौनो नुवा जोङो बयबो जोंनि इयुन जोलैनि बारै साननांसिगोन राजनितिखौ बयबो बाद होनांगौ राजनितिखौ खालाम खिन्थु जोंनि गथ' गथायनि बा जोंनि इयुन जोलैनि मोजां फिउचारनि थाखाय जों बयबो खौसे खामानि मावनांगोन बयबो फैबाय थानाय समाव जोङो सरकारखौ नारसिननांगोन जाहाथे थाबैनो जोंनि बड'लेण्डनि प्रटेक्टेड ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सआव इलिगेलि एनक्रच जानायफोरखौबो होखारो इलिगेलि फरेस्ट एरियायाव प्रटेक्टेड कमिउनिटिनि नङै मानसिफोर रायजो जानायखौबो होखारनांगौ दैमा दैसा निजोरा निजिरिनि खाथि खालायाव इलिगेलि थाफैनाय सुबुंफोरखौबो जोङो इभिक्सन खालामनायनि थाखाय भइस होनांगौ आरो जोङो सरकारखौ नारसिनथारनांगोन मानोना आसामाव दिनैनि दिनाव इभिक्सन खालामनाया खुनु गिदिर बाथ्रा नंला सिबायफोर बांगालफोरखौथ' सानफ्रोमबो होखारो जोंनि बर'फोरखौबो अनेक होखारबाय जोंनि बड'लेण्डआवबो होखारबाय जोंनि आसामावबो दाब दाब जायगायावबो बर'फ्राबो होखारजाबाय गतिके एबारहाय जुदि इभिक्सन जानांगौबा ट्राइबेलफोरनि फेभारावबो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इभिक्सनखौ खालामनानै देखायनांगोन दा बेखिनिखौ बुंनानै आं एसेयावनो दोनथ'बाय जय ट्राइबेल माहारिनि